खुलुमबाय यूट्यूब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चेनेलाव नोंसोरखौ बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब, शेयार आरो कमेन्ट होनो थाखाय खावलायनाय थाबाय। फैदो अब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांनोसै। दिनैनि भिडिअआ 10 थाखोनि सानखान्थि सोंनाय बिदां 4.1 सेबानि केलेन्डार मथे मे मासाव जों बे चेप्टारखौ फोरोंनांगौ 10 थाखोआव। बेनिखायनो आं दिनै फरायसाफोरनो बे भिडिअखौ लानानै फैदों। जोबोद इन्टारेस्टिं चेप्टार आरो इम्पर्टेन्ट चेप्टार आरो जोबोद गोरलै चेप्टार। जोङो बेखौ फारसेनिफ्राय थख' नायलांगोन। फरायसाफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, अब्लाना नोंसोर सिरियालै आंनि बे भिडिअफोरखौ नुनानै न'आवनो थानानै गावबा गावनि जानबुङावनो नायनानै नट खालामना लानो हागोन आरो न'आव बिजाबाव नायनानै एक्सारसाइज खालामनो हागोन। दा बे चेप्टारनि मुङा जाबाय जोंना जौगानि समानथाय। जौगानि समानथाय होनबाथाय जौगानि समानथाया माबायदि बेखौ जोङो सिनायग्रोनांगोन। जौगानि समानथायखौ सिनायनो गोरा नङा। जोङो बां बिदाब चेप्टार मोनबोदोंमोन। बां बिदाबाव जोङो हांखोआरि बां बिदाब, जौगानि बां बिदाब, घनकारि बां बिदाब होनलायनाय मोनबोदोंमोन। दा बेफोरनिनो बै जौगानि बां बिदाब, बे जौगानि बां बिदाबानो मोनसे जौगानि समानथाय। मोनसे सोलायस्लु आरो डिग्री 2 आं मानो लिरदों बेखौ, माने ओरैबायदि समानथाय जानांगोन, सोलायस्लु मोनसेल' थानांगोन। सोलायस्लुआ एक्स बा एक्स, वाइ बा वाइ, टि बा टि, एस बा एस, पि बा पि, किउ बा किउ, जायखिजाया मोनसेल' सोलायस्लु, मोनसे सोलायस्लु थानाय, नाथाय डिग्रीया 2 जानांगोन। जुदि सोलायस्लुआ एक्स जायोब्ला जौगानि समानथायनि सरासनस्रा महरा ओरै जायो ए एक्स स्क्वायर प्लास बि एक्स प्लास सि इकुवेल 0। नै बेफोरबायदि महरनि जायो जौगानि समानथाया। बेवहाय डिग्रीया 2 जोंना बे समानथायाव डिग्रीया 2 जाथारनांगोन, अब्लासो बे जौगानि समानथाय जागोन। दा बेवहाय ए एक्स स्क्वायर प्लास बि एक्स प्लास सि इकुवेल 0 माने मा? जौगानि समानथायनि बे सरासनस्रा महर, बेखौ गोसोआव लाखि। दा बेवहाय ए बि आरो मा दङ जोंना? सि दङ। बे ए बि सिया जायखिजाया नंगुबै अनजिमा जानो हागौ। जायखिजाया नंगुबै अनजिमा बे ए बि सिया। जों बेखौ एक्स स्क्वायरनि थाफादेरबो होननानै गोसोआव ला, बि माने एक्सनि थाफादेर होननानै गोसोआव ला, सि माने दिदोम अनजिमा होननानै गोसोआव ला। जोंनो नांगोन बेखौ उननि चेप्टाराव। ए माने मा, बि माने मा, सि माने मा। जायखिजाया अनजिमाफोर जानो हागौ आरो ए माने एक्स स्क्वायरनि थाफादेर अनजिमा, बि माने एक्सनि थाफादेर अनजिमा, सि माने दिदोम अनजिमा। दा बेबायदि जौगानि समानथाया डिग्री 2नि मोनसेल' सोलायस्लु थानाय जौगानि समानथाय। सोंनाय बिदां 4.1 बिजाबाव थानाय सोंथिखौ नायग्रोनि जों दिनै। नैबे क्लास 10नि सानखान्थि सोंनाय बिदां 4.1 बेवहाय 1 नाम्बार सोंनायाव बुंदों गाहायाव होनायफोरा जौगानि समानथाय नंगौना नङा नायग्रोम होनना बुंदों। नै बेफोरबायदि माखासे समानथाय होना होदों जोङो। दा बेफोरनि जौगानि माबे जौगानि समानथाय, माबे जौगानि समानथाय नङा बेखौ नायग्रोमनो खिन्थादों जोंखौ। दा जोंना जौगानि समानथाय जानोबा जों मोनसेल' बाथ्रा गोसोआव ला, बे जायखिजाया मोनसे समानथाया डिग्री 2 जानांगोन। डिग्री 2 जायोब्ला जौगानि समानथाय जागोन, डिग्री 2 नङाब्ला जौगानि समानथाय जानाय नङा। दा बेफोरखौ जोङो नायनि। 1 नाम्बारनि सोंनाया बेफोरबायदि। आं रमान नाम्बार 1निखौ सल्भ खालामग्रोनि। रमान नाम्बार 1आव नै एक्स प्लास 1 होल स्क्वायर इकुवेल 2x माइनास 3। बे जौगानि समानथाय नंगौना नङा बेखौ आनजाद नायनांगौ। दा बेखौ आनजाद नायनोबा बिदि खालामनांगौ। नै एक्स प्लास 1 होल स्क्वायर, बेयो माने जों बेवहाय जों माखासे फर्मुलाखौ गोसोआव फैनांगोन। एक्स प्लास 1 होल स्क्वायर माने ए प्लास बि होल स्क्वायरनि फर्मुलाखौ जों हानांगोन। ए प्लास बि होल स्क्वायर बेखौथ' हाखानांगौ फरायसाफोरा, बेयो जोङो उन्दै क्लासनिफ्रायनो मोनबोखायो। ए प्लास बि होल स्क्वायर, ए स्क्वायर प्लास 2ab प्लास बि स्क्वायर, नै बेफोरबायदि। ए माइनास बि होल स्क्वायरनि फर्मुला जायोबाथाय ए स्क्वायर माइनास 2ab प्लास बि स्क्वायर। दा बियो ए प्लास बि होल स्क्वायर बायदि जाना दं जोंना नै। बेखायनो जों बेखौ ए प्लास बि होल स्क्वायर बायदि लिरनांगोन। अब्ला बेखौ ए बेखौ बि होनना सानना लानांगौ। ए स्क्वायर फर्मुला मथे मा जानांगौ? ए स्क्वायर प्लास 2ab, 2ab सानजाब 2 जों x सानजाबा 2x, 2x जों 1 सानजाबा 2x प्लास बि स्क्वायर, बिया जोंना 1 नि स्क्वायरा 1आनो। 2 जों x सानजाबा 2x, 2 जों माइनास 3 सानजाबा माइनास 6। समानसिननि फारनैथिंजायबो जुदि एखे अनजिमा थायोबा बेखौ डाइरेक्ट दानना होखानांगौ। दानना होखानो हायो। मानो नैबे 2x जों 2x जों एखेना, बे 2x खौ ओरै लाबा बे 2x आ माइनास जाफैगोन ना, होमबा प्लास माइनास बे माइनास थाखागोन। ओंखायनो बेखौ ओरै दानखाबाय। अब्ला जोंना मा थाखो? एक्स स्क्वायर प्लास 1 थाबाय। नै माइनास 6 खौ ओरै लाबो, माइनास 6 आ प्लास जाफैबाय, एक्सआ 0 जाबाय।
होमबा x स्क्वायर प्लास 6 जों 1 जों 7 इक्वल 0 दा बिखौ नायदो बे मोनसे जौगानाय समानथाय जागोन ना जाया नाय बे मोनसे जौगानाय समानथाय नङा नङा डिग्रिया 2 जोंना बे ओंखायनो बे मोनसे जौगानाय समानथाय नंगौ दाना रमान नाम्बार 1 निया जौगानाय समानथाय नंगौ बेबायदि खालामब्लानो जायो बेखौ जौगानाय समानथाय नंगौना नङा बेखौ आनजाद नायनो बाथाय जिहेतु बियो ax स्क्वायर प्लास bx प्लास c इक्वल 0 महराव दं बेखायनो होनाय समानथाया मोनसे जौगानाय समानथाय होननानै लिरनांगौ बेबायदि जाबाय आरो बियो बे रमान नाम्बार 2 आ गोरलै जागोन रमान नाम्बार 3 खौ खनसे खिन्थानि रमान नाम्बार 3 खौ खिन्थानि रमान नाम्बार 3 नंगौना नङा नायनि रमान नाम्बार 3 आ जौगानाय समानथाय नंगौना नङा नायनि नै बे सानजाबनांगौ बेजों सानजाब x जों x सानजाब x स्क्वायर x जों प्लास 1 सानजाबबा प्लास x माइनास 2 जों x सानजाबबा माइनास 2x माइनास जों प्लास जों माइनास 2 जों 1 सानजाबबा 2 समान x जों x सानजाबबा x स्क्वायर x जों 3 सानजाबबा प्लास 3 सानजाबबा 3x माइनास जों प्लास जों माइनास 1 जों x सानजाबबा x माइनास जों प्लास जों माइनास 1 जों 3 सानजाबबा 3 समान सिननि फारनैथिं एखे दं नामा नाय नै x स्क्वायर एखे दं बे दानलायलायबाय अब्ला माइनास 2x निफ्राय x मोनसे दानख'बाथाय माइनास x थाबाय माइनास 2 समान x मा थाखो 3x माइनास 3x निफ्राय x माइनास खालामबा 2x माइनास 3 बिदि जाबाय बेनिफ्राय नैबे माइनास x खौ ओरै लां x निखौ लिरग्रो बेखिनिखौ सोलाङो जों माइनास x खौ लांबाथाय माइनासआ प्लास जाहैबाय माइनास x आ प्लास x जाहैबाय x आ माइनास 3 दंखायो बे माइनास 2 खौसो ओरै लांदो बे माइनास 2 आ प्लास 2 जाहैबाय x आ 0 जाबावनो इखौबो ओरै लांबाय इखौबो ओरै लांबाय x 0 जाबाय x निखौ ओरै लिरदो x निखौ ओरै लिरदो उल्थाना लिरखादो जों बेबायदि दाना नायदो 2x जों x प्लास खालामबा 3x माइनास 3 निफ्राय 2 माइनास खालामबा माइनास 1 इक्वल 0 बा बे जौगानाय समानथाय नंगौना नङा जौगानाय समानथाय नङा बियो बिनि डिग्रिया 1 ल' बिना डिग्रिया 1 ल' ओंखायनो बे जौगानाय समानथाय नङा बेखौ जिहेतु ax स्क्वायर प्लास bx प्लास c इक्वल 0 महराव गैया बेखायनो होनाय समानथाया जौगानाय समानथाय नङा बिदि जासिगोन आरो बेयो बेबायदि खालामनांगौ बेखौ 7 नाम्बारखौ बानायनाय बे माखासे एखे सिमिलार कुइसनखौ नोंसोर गावसोरनो बानायदो नायै आं एसे मोनथाम रोखोमनिल' कुइसन दं बेहाय मोनथामसो रोखोमनिल' फ्राय एखे माने कुइसनफोरा आं एखे कुइसनखौ मोनसे खिन्थानि बेयो जोंना x प्लास 2 होल क्यूब a प्लास b होल क्यूबनि फर्मुलाखौ नांलायसिनो जोंनो a प्लास b होल क्यूबनि फर्मुलाया a क्यूब प्लास b क्यूब प्लास 3a स्क्वायर b प्लास 3ab स्क्वायर बेखौ ओरैबो लिरनो हायो a क्यूब प्लास 3a स्क्वायर b प्लास 3ab स्क्वायर प्लास b क्यूब बिदिबो लिरनो हायो बे फर्मुला बायदि लिरनांगोन बेखौ जोङो अब्ला जोंना a क्यूब प्लास b क्यूब लिरनि a क्यूब प्लास b क्यूब b a क्यूब x क्यूब प्लास b क्यूब 2 नि क्यूबा 8 2 क्यूब माने 2 खनथाम सानजाब 8 जायो a क्यूब प्लास b क्यूब जाबाय प्लास 3a स्क्वायर b जानांगौ 3a स्क्वायर b गोसोआव साननांगौ बेखौ जोङो 3a स्क्वायर b x आ स्क्वायर जागोन ओमफ्राय b 3 जों 2 सानजाबबा 6x स्क्वायर प्लास 3a स्क्वायर b जाबायना दाना 3ab स्क्वायर जानांगौ 3ab स्क्वायर बा 2 स्क्वायर 2 नि स्क्वायर 4 जों 3 जों 12 जों x सानजाबबा 12x बे रोखोमनि जाबाय नैबेखिजाय x स्क्वायर जों 2x सानजाबबा 2x क्यूब 2x जों माइनास 1 सानजाबबा माइनास 2x दानिया एखे दं नामा समाजनि बानायदों एखे गैया अब्ला जों बेखौ मा खालामगोन नैबेखिजायनि x क्यूब
बेखौ लाबोनि -2x क्यूब बेनिफ्राय नैबेखौ लिरग्रोनि 6x स्क्वायरखौ लिरग्रोनि बेनिफ्राय +12x खौ लिरग्रोनि नै -2x खौ लाबोबा +2x आरो बेसे 8 दंबावोना +8 इक्वल 0 जाबाय -2x क्यूबनिफ्राय x क्यूब माइनास खालामबा -x क्यूब प्लस 6x स्क्वायर प्लस 12x जों 2x प्लस खालामबा 14x प्लस 8 इक्वल 0 बे जौगानि समानथाय नोंना न' नायदो डिग्रीखौ नायदो डिग्रीया देरसिन पावारखौ नायनांगौमोन डिग्रीया बेसे बेनिया डिग्रीया 3 बेनिखायनो बे जौगानि समानथाय नङा डिग्री 2ल' जानांगौ जोंना ax स्क्वायर प्लस bx प्लस c इक्वल 0 महराव गैया बियो बेनिखायनो बेबो जौगानाय समानथाय नङा बेबायदि नायनांगौ बे 1 नाम्बारनिया बेफोरबायदिल' नायनांगौ नेक्स्ट भिडिअ आं नैबे 2 नाम्बारनि जेंनाफोरखौ सल्भ खालामना दिन्थिगोन मावफुंथाय दिहुनना दिन्थिगोन बेफोरखौ 2 नाम्बाराव बेफोरबायदि बे मोनब्रै कुइसन दं बे मोनब्रैनि जायखिजाया गासैखौबो आं नोंसोरनो बानायना दिन्थिगोन नेक्स्ट भिडिअआव दिनैनि भिडिअआव एसेयावनो दोनथ'नोसै गोजोन्थों थेंक इउ